मोनबाय नैबे नाइकानि पार्सेलखौ आं दायो न'आव थांनानै खुलिनानै देखायसिगोन पार्सेलखौ फार्स्ट टाइम अर्डार खालामदों नाइकानिफ्राय। हेलो गाइस, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल संगीता रानी ब्रह्म। आंनि चैनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै खोन्थिनायदों आंनि नाइकानि पार्सेल लाबोनायखौ। स' नायनोसै दिनै मा मा फैदों आंनि बुस्थुखौ। बेनो जाबाय नाइकानि पार्सेला, बक्सा बेनो। आङो खुलिजोबाखै, एसे ओरैनो बाङाय मान ओरै खुलिनानै नायदोंमोन। ओमफ्राय आरो दोनफिनदो नोंसोरजों जमा खोन्थिनो होननानै माथिं खुलिदोंमोन आङो बेथिं। बेबायदि पेकिं फैदो बे फार्स्ट बेखौनो नायग्रोनोसै। पेकिंआ बेया नङा, मोजाङानो। बे जाबाय नेल पलिश। नैबे कालारखौ मोजां। बे जाबाय टेटू कानाडानि फ्लेशनि नेल पलिश। कालारखौ मोजां नांदों। आं मोनबो कालार लाफाखै, बिखौ लानो थाखाय साफा खालायना दोनदों आरो नोंसोरनो खोन्थिनो थाखाय आङो खुलियाखैमोन। स' दायो लगायसिगोन आङो बे नेल पलिशखौ। बेनि उनाव बे जाबाय बडि लशन। बे मोननै अर्डार खालामदोंमोन। बे मोनसे आंनि थाखाय, बे मोनसे काजिन सिस्टारनि थाखाय। आङो बेखौबो खुलियाखै। बेयावबो सिल पेक दङ। बेयावबो सिल पेक दङ। खुलिनानै आङो बेखौ आङो खुलिनोनो हायाखै। स' ब्लेड मोनाखै, बिदिनो आङो खुलिनोसै। खुलिनो हाबाय आङो। बेनि सेन्टआ एकदम माने पारफ्युम बायदिसो, बहुत बरिया सेन्ट। बे जाबाय नाइकानि वन्डारलास्ट फ्रेन्स लेभेन्डारनि बडि लशन। बिना आरो बेलेग दंबावोमोन। आङो लेभेन्डारखौ अर्डार खालामदों। बिनि फ्रेग्रेन्सआ बहुत मोजां आरो बिनि दामाबो 450मोन। बाट आङो नाइका हट पिंक सेलनि थाखाय बेखौ मोनदों 405आवनो, माने 405आवनो मोनदों बेखौ। स' आङो बेखौ अर्डार खालामदों। बिनि सेन्टआथ' बहुत मोजां। आरो बारा अइलिबो नङा बडि लशना, स' मोजाङानो। आरो आं नेल पलिशनि दामखौ खोन्थानो नागिरदों। बिनि दामा 109। बिदि अफाराव गैयामोन। 109आनो बिनि दामा। आरो आंनाव दंबावो नैबे बे जाबाय लिपस्टिक। मेबलिन निउयर्कनि मेट लिपस्टिक बियो।
आरो बिनि कालारा जाबाय 05 नाम्बारा 05 टिप मेल' आरो दंबावो बे मोनसे बिनि उनाव आरो बे मोननै बिनि दामा जाबाय 349 मेबलिन निउयर्कनि अफाराव आङो बिखौ 295 बा 299 बिदियाव मोनदों आङो बावबाय आङो आरो नैबे मोनसेया जाबाय लेकमि मेट फरएभारनि आरो बिनि दामा जाबाय 295 बेयाव मोनबो अफार गैयामोन स' बिनि दामा जाबाय 295 नाइकानि मल्टेन मेट बियो बिनि दामा 525 मोन खोमा अरिजिनेल प्राइसआ बाट हट पिंक सेलाव 394 बिदियाव आङो मोनदों लगायना नायाखै आङो दिनैसो ओपन खालामदों उनाव ट्राइ खालामना खोन्थिसिगोन आङो लिपस्टिकफोरखौ बे जाबाय आंनि लिपस्टिकनि कालेक्शन माने नाइका अर्डार खालामनाय बे जाबाय लिपस्टिक बे जाबाय नाइका मल्टेन मेट मेबलिन निउयर्कनि बे जाबाय लेकमि बे मोननै कालारा एखेफ्राम बाट बियो बेलेग बेनि नामा जाबाय क्रिमजन रज बे कालारनि नामा ओमफ्राय मल्टेन मेटनिया केरि 2 आरो मेबलिननिखौथ' खोन्थाबाय टिप मेल' स' उनाव लगायनानै देखायसिगोन दिनै लागायला मानोना दिनै खोन्थादोंसो आङो दिनै बिसोरखौ देखायला स' बेखिनियानोसैमोन आरो मोनबो गैला देखायनो लागा देखायजोब्बाय आं बडि लोशननि फ्रेग्रेन्सआ दाबो दङ आं बेखौ बिराद मोजां मोनदों लिपस्टिकफोराथ' मोजां जाखानांगौ मानोना मेबलिननि लेकमिनि नाइकाखौ आं फार्स्ट टाइम ट्राइ खालामनायदो नाइकानि मेट मल्टेन लिपस्टिकखौ मल्टेन मेट लिपस्टिकखौ उनाव खोन्थासिगोन जुदि दिनैनि नाइका प्रडाक्ट्सनि रिभिउ होनाय भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनाय जानोसै आंनि भिडिअ'खौ जुदि नायनानै मोजां नांदो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव जुदि नोंसोरो आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबखौ खालामनो दाबाव लोगोसे साबस्क्राइब बटननि खाथियाव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव प्रेस खालाम नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय